Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै जोङो दाउजें थांदों जुदि बहा थांदों नोंलाय आङो दाउजेंआ थांदों सोर बिरगोरा ओमफ्राय मामा ओमफ्राय बा नों आं मा थांदों नोङो बिरगोरा हाजोआव दाउजेंआव जेबो इम्पर्टेन्ट बुस्थु नुवा नाथाय नेचारेल बिउटिखौ जोङो नुनो मोनो नेचारेल बिउटिखौनो जों नायनानै एसे गोजोन मोनग्लायनो नागिरदों मानो होनबा जोङो 2 weeks जोङो बेराम जानानै दङमोन स' दिनै जानायखाय जोङो एसे माइन्डखौ रिफ्रेश खालामनो फैदों दाउजेंआव It's Friday night, got an appetite to get a little crazy, y'all. Like dynamite, I need a light. Come on down, bring some alcohol. The party's just begun. Everybody's getting drunk, everybody's getting high. Let's get her done. Hold on tight, it's time to fly. There's no reason why we shouldn't make tonight an epic time, beautiful sight. One for the books, yeah, that's right now. It's time to have some fun. There's plenty for everyone. जों दायो सफैबाय दाउजें सप्तानै जाबायमोन आं लोमजाबाय थानाया स' दिनै एसे मोजां मोनदों देहाखौ बिनिखायनो दिनै दाउजेंआव माइन्डखौ रिफ्रेश खालामनो फैदों बेबायदि मोजां नेचार मिथिंगाखौहाय नायनानै गोजोननो फैदों स' आंजों लोगोसे फैदों आंनि न'खरनि मानसिफोर आंजों लोगोसे फैदों आंनि मिसेस Cowgirl जादों हाय बुंलाय हेलौ जुदि हेलौ बुं बिरगोराया माला बेरायनो मोनगोन जादों बेनिखाय केमेरायाव नायाखै स' जों दिनै बे दाउजेंआवनो बे दसे सम गोसोखौहाय गोजोनग्लायनो फैदों स' बेनो जाबाय दाउजें स' दाउजेंआव आं सिगांबो फैखांबाय जोंनि बर'नि सासे मुंदांखा इउटिउबार एलफ्रेड बसुमतारीजों आङो बे जायगायाव फैखांबाय खेबसे लोगोफोर आङो मेथाइ दोंसे रोजाबनि मेथाइया इंलिश There's a land that is farther than day and by far we can see it afar for the Father waits over the way to prepare us a dwelling place there in the sweet by and by we shall meet on the beautiful shore in the sweet by and by we shall meet on the beautiful shore लोगोफोर बे दाउजेंआव फैनानै आं जोबोद मेथाइ रोजाबनो लुबैयो बेबायदि समायना मिथिंगानि गेजेराव जाहाथे बिथांमोनाबो आंनि मेथाइनि देंखोजों मोजां मोननानै आंनि फिलिंस अननायनि फिलिंसखौहाय हमदांनो हायो In the sweet by and by, we shall meet on the beautiful shore. In the sweet by and by, we shall meet on the beautiful shore. So लोगोफोर बे जायगायाव फैनानै बे जायगानि समायना मिथिंगानि गेजेराव आं मेथाइ रोजाबदों जुदि माबादि मोनदों फैनानै मोजां मोनदों मा नुफैदों बेयाव फैनानै हाजोखौ खैथा सानलाय सानदे Get your country
crazy, y'all. Like dynamite, I need a light. Come on down, bring some alcohol. The party's just begun. Everybody's getting drunk, everybody's getting high. Let's get